जे नन CSB जायफोर साख्रि मोनदोंमोन फ्राय 570सा सुबुंफोरखौहाय इन्टारभिउ गैयाजासे CSB नि खुनु प्रसेस गैयाजासे एडभार्टाइजमेन्ट गैयाजासे 2020 मायथाइसिम बिथांमोना एपइन्टमेन्ट होबोदोंमोन। बे एपइन्टमेन्ट मोननाय सुबुंफोरनो बिथांमोना दानारि बान्था होनो नागिरदों बा दानारि होनो नागिरदों, सालारिसफोर होनो नागिरदों, आराय बोसोरनि खननै होनो नागिरदों। बेयो जोबोद मोनसे वेलकाम मुभ, बियो मोजां मोनसे डिसिसन जादों। बे सालारिखौ थाबैनो बिथांमोना जाहाथे होयो बेखौनो जों खावलायनाय थाबाय। जों जोबोद नाजादोंमोन बिथांमोनखौ नैबे थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि जे साकरि बेयाव बिथांमोनखौ सोसननानै बिथांमोननि साकरिखौ जों रेगुलाराइज खालामनो जों नाजादोंमोन। जोङो सालारिबो होनो नाजादोंमोन, खिन्थु बबे हेडनिफ्राय बिथांमोननि सालारिफोरखौ होगोन बेखौ जोंनि अफिसारफ्रा नागिरनानै मोनाखैमोन। अफिसारफोरखौ जोबोद जोङो नारसिनदोंमोन, खिन्थु अफिसारफ्रा गिनानै जे खुनु प्रसिडियर गैयाजासे प्रसेस गैयाजासे होनाय साकरिनि सालारिखौ बोरै होनो होननानै अफिसारफ्रा एग्रि जायाखै, प्रिन्सिपाल सेक्रेटारिया एग्रि जायाखै, सेक्रेटारि पार्सनेल डिपार्टमेन्टआ एग्रि जायाखै। बेनि थाखाय जों बे दरमाफोरखौ होनो हाबोआखै। दा बिथांमोना जे होनो नागिरदों जों बेखौ जोबोद बरायदों आरो थाबैनो जाहाथे बे सालारिफोरखौ होयो बेनि थाखाय जोङो खावलायनाय थाबाय। जे नन CSB जायफोर साख्रि मोनदोंमोन फ्राय 570सा सुबुंफोरखौहाय इन्टारभिउ गैयाजासे CSB नि खुनु प्रसेस गैयाजासे एडभार्टाइजमेन्ट गैयाजासे 2020 मायथाइसिम बिथांमोना एपइन्टमेन्ट होबोदोंमोन। बे एपइन्टमेन्ट मोननाय सुबुंफोरनो बिथांमोना दानारि बान्था होनो नागिरदों बा दानारि होनो नागिरदों, सालारिसफोर होनो नागिरदों, आराय बोसोरनि खननै होनो नागिरदों। बेयो जोबोद मोनसे वेलकाम मुभ, बियो मोजां मोनसे डिसिसन जादों। बे सालारिखौ थाबैनो बिथांमोना जाहाथे होयो बेखौनो जों खावलायनाय थाबाय। जों जोबोद नाजादोंमोन बिथांमोनखौ नैबे थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि जे साकरि बेयाव बिथांमोनखौ सोसननानै बिथांमोननि साकरिखौ जों रेगुलाराइज खालामनो जों नाजादोंमोन। जोङो सालारिबो होनो नाजादोंमोन, खिन्थु बबे हेडनिफ्राय बिथांमोननि सालारिफोरखौ होगोन बेखौ जोंनि अफिसारफ्रा नागिरनानै मोनाखैमोन। अफिसारफोरखौ जोबोद जोङो नारसिनदोंमोन, खिन्थु अफिसारफ्रा गिनानै जे खुनु प्रसिडियर गैयाजासे प्रसेस गैयाजासे होनाय साकरिनि सालारिखौ बोरै होनो होननानै अफिसारफ्रा एग्रि जायाखै, प्रिन्सिपाल सेक्रेटारिया एग्रि जायाखै, सेक्रेटारि पार्सनेल डिपार्टमेन्टआ एग्रि जायाखै। बेनि थाखाय जों बे दरमाफोरखौ होनो हाबोआखै। दा बिथांमोना जे होनो नागिरदों जों बेखौ जोबोद बरायदों आरो थाबैनो जाहाथे बे सालारिफोरखौ होयो बेनि थाखाय जोङो खावलायनाय थाबाय।